ओमफ्राय दा बयलार सिथारबाय जों, माने गोदाबाय, संबाय, हांसो संबाय आरोना कुकाराव। एसे रानबावथों। माला होननाया? थांसिगोन आरोना जोंना किउटि। अ लास्टआव खुरनाय हाबो। दिनैनि स्पेसियेल सानडे। मोनाबो हाबखाबालै माथो। संखाबाय नै। नै बल खुन्थिया होदों आरोना आदामोना। औ, ओमफ्राय नै बेखौबो सिनाय जानांगौ। आंखौथ' सिनायजोबो। जोंनि गामिनिनो रानिफोरनि नै आलासि जाफैलायबाय नै जोंना रितिकआ, रितिक रसन बुंनाय, रितिक रसन। नै औ। बहलनि थाखाय बैसां होनायदो आरोना। नै माखासे आलासिफ्रा बाहाय दं आरोना जिरायगासिनो। नानिमोन फैदों, मादैमोन फैदों आरोना। नै एलाय जिरायगासिनो इस्रा मेंनानै। खयथायाव फैया नोंसोरो? खयथायाव ओंखारामोन? दासो सफैबाय। लामाखौ आंथ' मिथिया, दिनैसो फार्स्ट टाइम फैदों। आन्दाय आन्दि लाबोबाय बिसोरो। किउटि किउटि किउटि। बिदि नुयोनो आं। राजश्री एक्टरब्रा, राजश्री एक्टर। One stop. नै स्टेना मा सिस्टेमनि स्टेन्डखौ नायदो आरोना। देसलार दंनो, देसलार नायनोसै। देसलार। आइना माबाखौ बख'खाबायसो। Pick up and आयौलै। Just tell me the सासे। Location where I am right now and who's there. You can check it. बेसे साबसिन ना। बेखौ लाबोदों, लाबोदोंलै। ग'प्र स्टेन्ड गैया आरो। मा बियो? केमेरामेना नाय। निकन ना मा? गान। अ बिदि दंना। जाबाय। हांसो गोदागासिनो आरोना। नै जोंना न'नि हांसो। फैबाय जानो थाबनो। लामानि। नैबे दाउ बयलारनि आथिं आरोना। हारसिङै। थेरेनामसो नुबाय, थेरेनामसो नुबाय आदाखौ। दा एसे जाग्रा आरोना। जानो जाया दा सिबाय होनलाबायो। लाइक, साबस्क्राइब और शेयार खालामना हो बयबो अन्नानै। आं फैदों दिनै न'आव, आं नायनानै बिराद मोजां मोनदों। आচ্ছা। खुबसुरुत। आচ্ছা। आं साबसिन बेस्ट माखौ मोनदों होनोबा ओमफ्राय? ओंखाम संग्रा न'खौ। आচ্ছা। आं लाइक खालायो, हामेसा साबस्क्राइब खालायनो नाजागोन आरो गोबां मानसिफोराव खालाय। जोंनि गामि बर'नि नेसनेला कर्नाटकआवबो दंफैयो ओंखाम संग्रा लाइक। दिस्ला मोजां। दावदैयानो देनो रोङामोन। गोदानायाबो थेरेनामसो। दा बयलार सिथारबाय जों, माने गोदाबाय, संबाय। बयलार सिथारखांबाय, दा संगासिनो होनब्रा। नै लोगोफोर, हांसो संबाय आरोना कुकाराव। एसे रानबावथों। माला होननाया? बिस्रा नै मैथा सायगासिनो आरोना, हाबो सायफागासिनो मैथा सायग्राफ्रा। ओंखाम जानोसै नै जोंहा लोगोफोर। जिखुनु सेलारि एक्सट्रा बेका। बायह्रायाव थांथ'। ಇಲ್ಲಿ। नै जानोसै। थांद'। ओंखाम जानांला ब्लगाव सो दे। अखाया नै लोगोफोर, अखायावनो देनजार मोसागासिनो आरोना लोगोफोर। सिं साग्रासो नुबायलाय गा मोसादों। फैलाबाय। इदि नुदों नोंखौ। रिल्स लादों नाय मालाय। आयौलाय नै आसल फैबाय आसल आमाय। लागायबाय। खनसेबाव खनसेबाव खनसेबाव। जोंना लोगो। माबा बावाखै आरोना मोसाबानो एक्साइटेड दंबावो आरोना। Check it about this. This is a big girls. You just give it some one stick and share it. This is my request. होबा बेहा मोसानो आरोबाव आफस'स दंबावो आरोना लोगोफोर, ओंखायनो मोसागासिनो आरोना। बेहाबो आफस'स दं आरोना मोसानो आरोबाव, ओंखायनो मोसागासिनो आरोना। होबाय मोसानाया लागाव देन्जार मोसाखायो दा। होबाय सोररा ए नानिसो। ओइ नानि नानि चिट्टी चिट्टी बहुत क्यूट है। दाबो गान सइस खालामबाबो मोनबावाखै जाहैदों नै बेहा दाबो आनैया गान सइस खालामै खालामै गैला बेना समाया बारलांसै मोसानांगौआ। दख'ना गानना रेडि जाना फैबाय आरो नोंहालाय मा नै आदाखौ मा मा खालामदों आरोना नै बेहा चश्मा गानहोदों उल्टा हो गया नै होबाय। मा गानोमोनलाय? गाना मानो गानोमोनलाय? आচ্ছা बेहाबो फट' लानो। आयौलाय थिखोलायथारबाय ना एक्टरखौ थिखोलायथारबाय। हनै आब'आ हनै मोसादों हनै। माबोला लोगो मोनगोन आंनि सनाथि। 500नि नैबे बायना लांबाय, 500नि बायबाय नोगोदखा। बेबो 500 लांगोन, 500 500 लांजोबसिगोन स्पिकार। আমি তো মাছ লাইছে না। स्पिकारनि ইংলিশ মেকাৰ দাবাতে খাব। लागायबाय आरो फैबाय आरो। थांबायो। दे मालाबा फैफिनदो। थांसिगोन आरोना बिसोरो। गारि फोरोंग्राया खारबाय जों। हा? फिसाजोफोरजोंलाय गारि फोरोंदों। बेनि उनाव नाङा नाङा। फिसाजोजों एसेबाबोथ' खुलुमजानांगौना आबै। थांसिगोन आरोना जोंना किउटि। अ लास्टआव खुदुमबाय आंखौ लिपस्टिक नांबाय होनदों। दासो बिराद गोबावजों फैदों बेयाव मामाया। Kiss me, kiss me, kiss me. Wow, thank you, thank you. आयु। Wow, फैसा गैया, फैसा थाइसेबो खोनादों। लिपस्टिक नांजोबबाय। ना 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 ओइ ओइ ओइ। ए सोरबा आयं होदों, आयं होदों, आयं होदों नै 100 थाखा मेथाइ जालांदो दे हामा दे। आयु। वाव। नोंना लगाबा थांबानो जायो थाङा। आबौ अखा हालाबायग्रा। ए होमबालाय गामियाव थांसिगोनसो। औ दा थांसिगोन, बाबाया ससे दोनलांसिगोन आरोना। बाबा लोगोफोर आलासिफ्रा थांबाय, ओमफ्राय दायो जोङो दाउलाखौ सिथारबावसिगोन आरोना, माने आमाइमोन फैदों नालाय ओंखायनो जों नायलांबाय थादों। जोंना आमाइनि थाखाय दोननाया सिथारसै आरोना, न'नि लकेल। फैबाय थायो। औ। होमबाबो। बोसोरनै जाबाय आरोना बे दाउआ, जानोसैल' बेखौ देग्लाय दिनै देग्लाय। जाखागोन। 2.5 केजि। ओरै सुनाथ' 3 केजि जायो। गथाय आफाब लाबावनांसिगोनसो। जानोसै आरोना बेखौ नै। ना जि आराम नाहरबायलै दाउआबो। दिनैनि स्पेसियेल सानडे। जाथारो बिरादनो मेजेमालाय दं, आथिं दंखायो। हांसो मासे सुनाय जाखो। अपसन खालामदोंमोन। आमायखौ एसे एफा गोराखौ होख्लायबाय। खान्थाल गोमोनाबो हास्लाबालै माथो, खान्थाल गोमोनाबो हास्लाबावा। जा रायखस आरोना बे मुथिखौ नागारला नै रायखस बायदि। नागारलानो दाउला बेरहानिसो जाहैबाय दा, ओंखायनो नागारा जोंबो दाउला। दाउला भेरान राम बिरियानि। गोराखारा थेवब्लाबो मेजेम दंरा। सिङाव जानानै थांनाया खैया जाजोब। रायलायदों फन फन। ओ जा गोरलै जाखाबायना लोगोफोर, दाउआ, लकेल दाउआ जा गोरलै जाखाबाय। जानोसैल' संसैल'। ओमफ्राय नै बे मा खालामगासिनो दा आमाया? दालि खाथा बानायदों सासे, न'आव लाङो नामालाय? नै आलु हागासिनो आरोना सानजाया। दालि खाथा बानायदों ने? ओमफ्राय मा खालामदों बैयाव? दाउ बेदर संदों। दाउ हांदों होनर'। दाउ हांदों नङा, आथिंसो, आथिं सावदों होनब्रा। नों होननायखौसो नांगौ दे, होन। हा? होन दे। दाउ आथिं ओमफ्राय दाउ बिबु ओमफ्राय साथा आथिं गंसे दंदेरो। बेखौ होनाखै आं। उल्था खा हारसिं हाबलाखायो। जादू है मम्मी की। जादू है, जादू नहीं वो जायला जायला। तेरे नाम। तेरे नाम, तेरे नाम। खानायखौ ओरै बोलानानै नायलाय ओरै। तेरे नाम गैला एबार नायदो। फैबाय सुनो फैबाय आरोना। बिमाखौ नायस। ओमफ्राय बै सोरथाय मिथिया, ओमफ्राय गावनो दै ओंखारबाय नै, दै होथ'वाखै आरोना। बरियाना लोगोफोर, जानो लुबैथाव, एकदमबारे जानो लुबैजोब्बाय मानसिफ्रा। नै मोनबाय आरोना जोंना दाउ बेदरा, जा गोबाव संखाबाय नै, साखिनो नागिरदों टेस्ट। नै जोंहा ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर, मोना गुनानो जोंनि न'नि फिसिनाय दाउलाखौ जाबाय आरोना दिनै जोंहा। बिराद मेजेम दंखायोल' नै।